प्रभिन्सियेलाइज जादोंबाबो जोंनि बिटिसि आव मोनसे आयेन खालामखांबाय एसेम्ब्लियाव जोंनि बिटिसि ओनसोलाव बेसेबां हाई स्कुल एमइ स्कुल बा भेन्सार बा कलेज भेन्सार स्कुल कलेजफोर दं भेन्सार हाई स्कुल भेन्सार कलेज बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिटिसि आव जिहेतु इडुकेसना मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट बे लेखाय बिल पास खालामनाय जाबाय एसेम्ब्लियावहाय बे बिलखौ दा आसामाव हरनाय जासिगोन फाइनान्सियेल कनकारेन्स बा एप्रुभेल मोनबानो बे स्कुल बा कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जासिगोन ओमफ्राय टेट टिचार एपइन्टमेन्टनि जानाखि खोथा जों जेसेबांखिनि मिथिगौ बे मेटारा माखासे केस होनायनि थाखाय माखासे टेट टिचारफ्रा हाइ कर्टआव केस होनायनि थाखाय साबजुडाइज मेटार कर्टआव थानायनि थाखाय बेखौ गभर्नमेन्टनो दा इन्टारप्रेट खालामनो हायाखै जेब्लानो एस सुन एस बे कर्टनि केसा डिसमिस जागोन बा बार्डिक होगोन कर्टआ अब्लानो बिटिसि सरकारा जेराव जेराव टिचार एपइन्टमेन्ट खालामनांगौ दं बेखौ एपइन्टमेन्ट होगोन साबजुडाइज मेटारखौ थारमाने गभर्नमेन्टआ केस जाना थानाय मेटार गभर्नमेन्टआ आखाइ होनो हाया केस जोब्बासो एपइन्टमेन्ट होनो हागोन बेखिनि स्टेटासाव दं आरो दा